गिबि गिबियावनो फंबायमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि हामलायनायखौ बावहरनाय जाहैबाय। दा आर्ट्स हानजारां बिथांनि प्रडाक्शनजों दिहुनजानाय फिन साजा बे सावथुनखौ दिनै बेखेवनाय जागोन, बेखेवथ'वाखै। जों बेखेवगिरि हिसाबै जोङो नुजाफैदों। बे फिल्मखौ जों दासिमबो नुथ'वाखै, ओरैनो जास्ट स्टेजखौ बेखेवना होनाय जाहैबाय। दा जों खोनानायाव, जों मिथिनायाव फिल्मा मोजां जागोनखौ जों आसा खालामनो हायो। दिनै बेवहाय जिखिनि मानसि जोङो आसा खालामदोंमोन, आं नुनायाव साननायनि बांसिन नुजाफैदों। जानो हागौ फिल्मा रायजोफोरनि गोसोआव माबा मोनसे सोलायनाय, माबा मोनसे मेसेज होनो हागोन, बेखौ आसा खालामनो हायो। दिनैनि दिनाव बर' सावथुना बेसेबां जौगाखो, माबायदि फैबाय दं, माबायदि सोलायखो, बेखौ जुदि बुंनो थाङोब्ला जाय समाव जोङो बर' आर्टिस्टफोरना मोनफ्रोमबो बोसोराव फिल्मनि सायाव बादायलायनाय होदोंमोन, फिल्म फेस्टिभेल बा एवार्ड होनाय जादों, बे समनिफ्रायनो जोंनि बर'नि जिखिनि फिल्मनि स्टेन्डार्ड, बे फिल्मनि स्टेन्डार्डआ गोबां सोलायबोबाय। जोङो मोनसे समाव बोसोराव बर'फोरनि गेजेराव फिल्मा मथा मथि 60-70 ओरैजाय रिलिज जायोमोन मोनसे बोसोराव। नाथाय जाय समनिफ्राय जोङो एवार्ड फांसन बानायनाय जाबाय, बे समनिफ्राय बबेबा बोसोराव 40, बबेबा बोसोराव 30, बबेबा बोसोराव 20, खमायै खमायै दिनै दासिम बोसोराव माब्लाबा 10, माब्लाबा 12 बेफोरबायदिल' रिलिज होग्रा जाबाय। जों बेनिफ्रायनो बुजिनो हायो बर'नि फिल्मा बेसेबां स्टेन्डार्ड जाबाय। मानो होननानै बुङोब्ला दिनै जों बुजिबाय कम्पिटिसन जाबाय। जानला मानला फिल्म दिहुननानै मार्केटाव जेबो जाखाला। जानला मानला फिल्म दिहुननानै जिखिनि फैसा खरस खालामनाय बेखौ मोनहाला। दा बेखायनो साफ्रोमबो प्रडिउसार, साफ्रोमबो डाइरेक्टर जोबोद सांग्रां जाबाय होननानै जों बुंनो हायो। नंगौ, नाथाय जों नुबाय, फोथारखौ नुबाय, फिल्मा जुदि मोजां जादोंब्ला, हिट होननानै मिथिदोंब्ला, दिनैनि दिनाव जेसेबां फैसा खरस खालामब्लाबो, हमना ला जोङो दिनै गोबां फिल्मखौनो नुबाय, मोनथाम मोनब्रैसो फिल्मखौ नुबाय। मोनसे फिल्माव अलमस्ट 1 crore, 1.5 crore जों गारनाय नुबाय। नाथाय बे फिल्मखौबो जोङो कालेक्सनखौ जाफिननायखौ जों नुनो मोनदों। दा बेखायनो फैसा गारनानैबो जोङो मोनफिना, जों बेखौ बुंनो हाया। दिनैनि दिनाव बर' फिल्माबो जेसेबां फैसा गारबाबो जों बेखौ मोनफिननो हानाय जाबाय। नाथाय बेखौ जोङो मा खालामनांगोन, स्टेन्डार्ड खालामनो हानांगोन, स्ट'रि लेभेला मोजां जानांगोन। बे जुदि जायोब्ला दिनैनि दिनाव जोङो फैसाखौ मोनफिना होननानै बुंनो हाया। दा बेखायनो आं खावलायगोन जाय प्रडिउसार बिथांमोन, स्टेन्डार्ड खालामनो हानांगोन, नोंनि स्ट'रि लेभेला मोजां जानांगोन, आर्टिस्टफोरखौ मोजां लानो हानांगोन, अब्लानो खरस खालामनाय फैसाखौ मोनफिननो हागोन होननानै आं गोग्गानानै बुंनो हायो।